पा मारे मस्त गरम तारलाय म्हटला बया काय सान्दुंबो गोसाथार दख मा सान्दुं बिलाय मेन्टेल सान्दुं होन सान्दुं दै जोंना रखमनो गारि गायो दे होमबा मेन्टेल साखौनो खलासि ज्रोम लोंहोदोलाय ओइ आंनाव फैसा गैयालै मा रखम बिख्रुबाय तायोलै माबा मावनाय रखम सिख्लाफोर जानायमोनलाय दानो गैयाब्ला पकेटनिफ्राय ओंखारगौमोन दा थाइसेबो फैसा गैया मानसिया ओरैनोबा मा जाना दं ए मुवानिबा फैसा आं लोंहोगोन दे नों फैसाखौल' होबानो जाबाय आसोलफोर टेनसन लाला आं दंसै ओइनो गुजुंग्रासो दख इन्टारभिउनि थांनाया मुला फैखो टेनसन गैलालै रखरा दिनैफ्राय साख्रि जाखाबाय आंना बा नोङो गुजुंग्रा जामारबाय माथो एपइन्टमेन्टबो मोनबोखाबावबायसो नै नोङो दै ओरैबालाय नोंसानि अमा मासेखौ देटा दैखानोसोलाय रखरा होमबाथ' हिनजाव साफा मोनसिगोलै नों आसोल थेंकिउलै मोदला नों थुलुंगा होनासो मोनमारबायलां साख्रिखौ ओइ गोसोआव दंना गैया सिलारिया खिन्थु 50-50 सोदोलै जागोन मा जादों सामथाय मालाय गुजुंग्रा साख्रि मोनबाय आसला बा नोंग्रा नालाय नंगौब्रा एपइन्टमेन्टबो मोनबोखाबाय नै नानि सेलारिया बेसे सेलारिया मोजां नायस्लाबोआसैलां जिखुनु एपइन्टमेन्टआवनो रोखा लिरनाय दंनो मा डिपार्टमेन्टआव जानोलै जिखुनु हरदोंबो लाबोदों मोजां नायसनफ्लाङासै आं हरलाय नायनो होद सामथाय नोंजों बिसास गैयालै बिसिबालाय बिसियालाय फाग्लाय एपइन्टमेन्टखौनो बिसियो नामा माबे गुनखौ नायनानै साख्रि होखोलै नोंलाय आपेल आंगुरल' जाबाय थासै नां देबार नायबाय था नोंसोरो नै माथो सेलारियाबो मासावसो 300ल' 300 नै आरो डिउटियाबो माबा गोथैसालि नेग्रासोबाव नोंमारलै नायब्रा नोंनो नायनै साख्रि नागिरलै नोंबो दालाय मा जाबावनांगौ हिनजाव मोनसे होननानै मोसालायदोंमोन आङो जयेन जाहैदो नों दाना गोथै बारि नेग्रा साख्रि सुवा खावा अफिसारा बेखायनोथ' आंखौ नकथा साख्रिखौ हरनानै थगायहरदोंलै सालाया बेखायनोथ' आं मोनसे आइडिया सानगासिनो नोंसोर मालदार जानो लुबैमारदोंबा गाबोन आंनाव फै गावहानो साला बिबायना जानोल' बाखि मालायखौ मालदार जाहोनायनि सिमां नुहोदो ओइ था जाबावगोन नोंसोर होमबा आंनाथ' मा जाबावगोनब्रा मोदला साख्रियानोथ' नोंना हस्पिटालाव गोथै नेग्रा ना गोथैसालि नेग्रा जियानोजा जयेनल' जाग्रोनानै साख्रि मावदों होननानै हिनजावल' मोनबोबानो जाबायलै आंनो ओमफ्राय हिनजावखौ मोनगौखांबा साख्रि होगारनोसैब्रा थोद नमस्कारलै आंनो होनाङालै आं बेबायदि साख्रि मोदायफोरजों दोबथिंजालाबायनो हेलौ गाइस इन्डियान प्रिमियार लिगआ थांगासिनो दं दानिया आं बेयावनो नोंथांमोननि थाखाय मोनसे लस गैयै आरो मोजां प्रफिटेबल सलुशननि मोनसे फैसा खामायनायनि सोमोन्दै बुंनो नागिरदों औ नंगौ बेनि थाखाय आं इउज खालामो 1xbet सार्भिस जेराव गासैबो मोजां बेटिं लाइन इन्टारफेस फान्ड्स उइथड्रल खालामनाय एभ्रिथिं बेयाव नोंथाङा गेमनि स्करखौ प्रेडिक्ट खालामना रियेल फैसा खामायनो हागोन आरो जास्ट नों बेटिं खालाम आइपिएल आरो नों ड्र'आव पार्टिसिपेन्टबो जानो हाबावगोन आरो ब्रेन्ड निउ आइफन 14 बो देरहानो हाबावगोन बेयाव 1xbet गेम्स सेक्सनाव थांना नोंथाङा मोननो हाबावगोन मोनसे आनरियलिस्टिक स्क्राच गेम जायखौ गोबाङानो मिथियो स' नोंथाङा उल्था फारसेनि जानानै गेलेनो हागोन आरो देरहानो हागोन फैसा अब्ला नोंथाङा साननानै नायदो माबायदि मोजां सार्भिस बे आंनि प्रम' क'डखौ इउज खालाम आरो फार्स्ट डिप'जिटावनो 26,000 रुपिसिम बनास ला बुंदो मानो लिंहरदोंमोन जोंखौ सामथाय आं माबा मोनसे सानदोंमोनलै बुस्थुआ मा थारमाने आं देग्लाय इलेक्सन दारायनो सानदोंमोनलै मा औ नोंसोर सापर्ट होयोबा जाथावथारि खोथाफोरखौ मानो सानोब्रा सामथाय इम्पसिबोलखा देरहाखाया ना मिस्टानिबो देरहाया खेबसेखौ ट्राइ नायजागोन नामा ट्राइ नायनाय माने नों इलेक्सन गेलेनाय माने नोंनि फैसाखौ दुबिना लानायसैलै भाइ गेलेथाराब्लाबो बबेबा पार्टिजों बायजानोसैब्रा बायजाबाबोथ' फैसा मोनगोन ना जोंहा लामानि बोरमा आरो राजनितिनि फाग्ला खुनु दिन मालाबा फोथायना माने लामानि बोरमाया बारस'ना होनो हागौ बा न'नि फाथै बायदिसिनाखौ जानो हागौ आरो राजनितिनि मानसिया निजिनि हारिनि मान सनमानबो जानो हागौ जुदि रावखौबो फोथायलायाबा रायजोआ बोरै डेभेलप जागोन देलाय मोनसे मोजां आसायावसो बयबो भट होयो मिथिबाय भट मोनो नों गोदो लेक्सार मारिनांगोन रायजोफोरनि सिगाङाव हायखौबो हागोन होनना बुंनांगोन जायखौबो जागोन होनना बुंनांगोन आरो थगायनो गोसो गैयाब्लाबो थगायथारनांगोन राजनितिखौ लेक्सार मारिगोनब्रा आङो नांगौनि बारासो मा नाम दोनगोन पार्टिनि नामखौलाय पार्टिनि नामा जिडिपि माने गेरेन्टि डेभेलपमेन्ट पार्टि जागोन मिसालाय नोंनोबा भट होथारगोन नालाय मानसिफ्रा माखौ नायनानै होनलै आरो आं मानसिफोरखौ फैसाजों बायनो हायाबाबो लेक्सारजोंनो बोगोन मानसिफोरखौ आसोलफोर मा होनानै लेक्सार होगोन देलाय नों देलाय ओरैब्रा हाग्रामा प्रमदआ मा खामानि मावदों आं बिनिख्रुइ 3 गुन खामानि बारा मावगोन बेल' रांखान्थि समाजखान्थि सोलोंथायाव ओरैबायदि खामानि मावगोन आङो आमेरिकायाबो पात्ता मोननाय नङा आरो
आंनोल' भट हो रायजोफोर नखर नखर मुकेश आम्बानिमोन बादि माहाजोन खालामजोबना होगोन आं। बाराद्राय जागोन नामा? तात फाग्ला इलेक्सननि लेक्सारावलाय बाराबाबो बुंखानांगोन ना। जानाय लोंनाय खिनायाव नांगौ जानायनिफ्राय लानानै लामा दालां न' गासैबो एभ्रिथिं नखर नखर होजोबगोन रायजोफोर। नोंसोर खालि आंनो नोंथांनि बेसेन गोसा भटखौल' आंनो हो। बालाबारियावब्लाबो दै बोहैहोगोन, अन्थाइ बारियावब्लाबो आबाद मावनो हानाय बायदि बेबस्था खालामना होगोन। बरिया थिगबो गैयालाय देरहानोबो हानाय। आं देरहायोब्ला कारेन्ट बिलबो होनांनाय नङा। बार अखा फैबाबो सानसेयाव 25 घन्टा कारेन्टआ थागोन आरो बेबो 5000 भल्टेजनि कारेन्ट मोननो हागोन। बरिया। दासो फिउज तार थांबाबो कारेन्ट फैबाय थागोन, न'आ खामलांबाबो कारेन्ट फैबाय थागोन। माबायदि जादों डायलगा? बरिया। आरम्भ रायजोफोर, आं जुदि गाबोन देरहामारनानै सरकार दानो हायोब्ला नखर नखर फैसा बानायग्रा मेसिनखौ रानना होनाय जागोन। जाबाय दे थिगबो गैयालाय देरहानो हागौ। मिसालाय बेटा सेन्देलफोरजोंसो गुबै जालाबायगोन बिसि डायलग होनानै डिमटिभेट खालामा खिन्थु मेन्टेल। आं एमपि जायोब्ला गारि सुराबो मोननाय नङा खिन्थु नोङो बुंखादां। होद होनबा सामथाय नों गेलेमारोबा सेंग्राफोर गरम गरमखौ बुथुमनांसिगोन। बुथुम ससियेल मिडिया निउस चेनेल गासिबो प्रसार खालामना हो, हाइलाइट खालामना हो साला। आच्छा दे ओमफ्राय मदिरामनि पार्टियाव जयेन जाहैग्रोगोन। जयेन जानानैबो जुदि इलेक्सन गेलेनो टिकेट मोना होनो ना, अब्ला डाइरेक्ट जिटिपि जिन्दाबाद। माने टिकेट मोनाबा गेरेन्टि डेभेलपमेन्ट पार्टिनि जानानै गेलेगोन। जुदि रावबो 3 कौटिसो होनानै बायमाराबा गेलेगोन। ताला 3 तालासो लुनो हासिगोनलै माथो सामथाय नोङो देरहामारोबा। जों जोबगोन बायफोर, नोंसोरनि न'आबो जोंख्लाबजोबगोन। आं मयानिफ्रायनो बुंगासिनो दा खिन्थु इलेक्सन टिलेक्सन गेलेनो मोना होननानै। देट पुर बेट सिरथा नोङो। बहानि मा गसो जानानै इलेक्सन गेलेनो फैदो बे, फैसा थाखा गैया गारा नों मानि मानसिनो सोरथ' भट होनो बाजै खेबसे खिनिखौ गेलेजागोन नामा ट्राय? सिरि था नोंसोरो, न'आव जा एसे दं बेखौबो गया खालामना होगोन। नों जेबो मिथियालै मोसौ खिजानाय। एसेल' फैसा थाङो बायदि मोनदों माजों गेले न'नि फैसा थाइसेबो लांनो मोननाय नङा खिन्थु। जों मानसि बायाना बिमा, लेक्सारजोंनो मानसिफोरखौ जों लेक्सारजोंनो। देलाय माबायदि गेलेयो आं मोनायनि? ताला बिल्डिंआव थानो लुबैयाखै नोङो बिमा? फरसुनार गारियाव गाखोनो लुबैयाखै नोङो जाबि? आं गाखिकिं दाबा गालियाव। देट्स माय बेटा। नोंबो नोङा थांबाय सामथाय नुवाखै माथो? दङ दोनैथ'नो हायाखैलै। लाखि मारसिगोन नामाब्रा बेलाय सुवा दालाय? बेफोरखौ बाद हो, थौ मदिरामनि पार्टिजों रायलायनि। आच्छा दे चलो।